खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' निउज चेनेलनि दिनैनि फुंबिलिनि रादाबाव बरायबाय। अन्नानै रादाबखौ जोबजासे नायलांनो गुरै खावलायबाय। गिबि रादाबाव दङ बरसला बियाबनि गं 11 सेरफां ओनसोलाव हा दखल नागारनांगौनि फोसाव बिलाइ होदों ढेकियाजुलि बेंखननि मावख'गिरिया। सनितपुर जिल्ला बरसला बियाबनि गासै गं 11 सेरफां ओनसोलाव हा दखल खालामनायखौ नोजोर होनानै 29 अक्ट'बर खालारखालि ढेकियाजुलि बेंखननि गाहाय मावख'गिरि कबिता ढेकिया गं 11 बुरलुंबुथुर सेरफां एबा सर ओनसोलाव फोसाव बिलाइ दैथायहरो। ढेकियाजुलि बेंखननि बरसला मौजानि सिङाव थानाय बुरलुंबुथुर सेरफां ओनसोलफोराव जायफोर सुबुंफोरा आयेन बेरेखायै न' बां गामि महरै लुनानै आबाद मावना दखल खालामदों, बै सुबुंफोरा 15 साननि गेजेराव आयेननि आखाय होयिनि सिगां हा दखल नागारनो थाखाय गांसे फोसाव बिलाइनि गेजेरजों बिथोन होयो ढेकियाजुलि बेंखन मावखुलनि गाहाय मावख'गिरि कबिता ढेकियाया। मख'नो गोनांदि फैगौ 15 साननि गेजेराव दखल नागाराबा आयेननि राहा लानाय जागोन होनना फोसाव बिलाइयाव मख'यो। उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि जथुमाव आसाम बिधान सभानि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारिया बाहागो लाहैदों। मैया 30 अक्ट'बराव उदालगुरि जिल्लानि सिबोराय आश्रम बर' बाजाराव खुंजानाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि 29थि लाइमोन सावराय जथुमनि बेखेवगिरि महरै बिस्वजित दैमारिया बाहागो लायो। बे हाबाफारियाव बिस्वजित दैमारिजों लोगोसे बाहागो लादोंमोन उदालगुरि जिल्लानि बाथौ सिबियारि लाइमोनफोरजों लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं नेहाथारि थामहिनबा गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि आलासि बिबुंगिरि डक्टर प्रफुल्ल बसुमतारी, बिटिसिनि EM डक्टर नीलद स्वर्गियारी, दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि मुर्शि गणेश दैमारी आरो बर' बाजार गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मुर्शि खाथिराम नार्जारी बिथांमोनहा। आसामनि मोनबा MLA बियाबनि उफ्रा बिसायख'थिया मैया गोजोनै जोबलांबाय। बिसायख'थिनि फिथाइखौ फैगौ 2 नबेम्बराव बिसायख'थि आय'गा फोसावगोन। गुबुन फारसे बिटिआरनि मोननै बियाब गसाइगाव तामुलपुर आरो खावसे गोलैनाय भबानिपुर बियाबाव गाव गावनि बेसेन गोसा भटखौ होनाय गासै भटार्स रायजोफोरनो बे समाव गाहाम हामलायनाय हरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बड'आ। बिथाङा मिजिं थिदों आसामनि दरबा बियाबनि गेजेराव बेफोर मोनथाम बियाबावनो बांसिन भट होजादों होनना। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन माइनाव आफाद आरो बर' कछारी अनसाय हायुङारि गौथुमनि मदद आरो हेफाजाबजों जर'खा हारिमुवारि मावबादा खुंदों। बर'नि हारिमुखौ फेहेरनो खाम, सिफुं, सेरजा आरो मोसानाय आयदाखौ लानानै फोरोंथाय बादा। BKWSनि डेपुटि चिफ रमेश नार्जारिनि हांख्रायनायाव आरो गलाघाट जिल्लानि हारिमु अनफावरि आरो दामनो मोसानो सोलोंनो गोसो गुदुं रायजोफोरनि गेजेराव बे हाबाफारिखौ खुङो आरो फोरोंगिरि महरै गपाल स्वर्गियारी आरो बिनि हानजाखौ फोरोंनो हांख्रायनाय लेखा बिथांमोना फोरोंहैयो। बर' आइजोखौ जर जुलुमै जिनाहारि खालामदों। बाक्सा जिल्लानि नाग्रिजुलियाव मोनसे लाजिथाव आरो सोंखारिजाथाव जिनाहारिनि जाथाया थांनाय 25 अक्ट'बरावनो जादों। नाग्रिजुलि बाजाराव साहा दखान होनानै जिउ खुंग्रा सासे आइजोखौ लंपट मिथुराय मुंनि सुबुङा मुगैजाथाव आरो लाजिथावै जर जुलुमै जिनाहारि खालामो। साहानि हटेलखौ बन्द खालामनायनि उनाव आइजोआ न'आव फैफिननो दरजा मारिबाय थानाय समावनो लंपट मिथुराया हमख्रबमोनसे न' सिङाव लानानै थाङो आरो खुगा आखाइखौ जोमग्रा फास्राजों खाथेनानै जिनाहारि खालामो होनना दुखुथिया आइजोआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। लंपट मिथुराया जिनाहारि खालामफुबाय थानाय समावनो हाजिरा मावनानै न'खर खुंबोनाय फिसाय एन्टनी गयारिया हटेलसिम मोनहैयो आरो जाथाय जाबाय थानायखौबो गावनि मेगनजों नुयो। बिनि उनाव एन्टनी गयारि आरो मिथुरायनि गेजेराव नारा-नाथा जायो। लंपट मिथुरायखौ गनजों बुनायाव बिजिनि खर'आवसो नाङो। बिनि उनाव फिसाय एन्टनी गयारिया पुलिसनो केस होनो होनना फैनाय समावनो गावनि बिजिखौ लंपट मिथुराया गुबुन दाबसे जायगायाव सानथाम लांखारनानै दोनहैयो। बेफोर गासैबो जाथायखौ लानानै नाग्रिजुलि पुलिस थानायाव गसर थिसननाय जाबाय होनना दुखुथिया आइजोनि फिसाया फोरमायो। दायनिगिरि लंपट मिथुरायखौ पुलिस बिफाना हमनानै माब्ला साजा होयो बेसो गेदेर सोंलु। जम्मु काश्मीराव उदखारनि गेदेर बम ब्लास्ट, सानै भारतीय बिर जवान मुंख्लं। जाथाया मैया 30 अक्ट'बराव जायो। सानै रौनिया जवान मुंख्लं जायो। बिर जवान सानैनि मुंखौ ऋषि कुमार आरो शेख मनजित सिंह होनना मिथिनो मोन्दों। दिनै बर' हारिनि सासे मावथि जोहोलाव थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारिनि 21थि थैनाय सान। बे सानखौ दिनै बिथांनि जोनोम गामि फस्लाबारि बर' बाजाराव फालिनो थागथियारि जाबाय। बिजनि दख'रा एबसुनि बानजायनायाव बे हाबाफारिखौ फालिगोन। हाबाफारि बायदियै गेवलां सावराय मेलबो लानाय जादों। गेवलां मेलाव गोबां माननि आलासि बिथांमोना बाहागो लाफैगोन होनना खौरां मोननाय जादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। चिरांनि बिजनीयाव BPF जोबस्रांनायनि लामायाव।
BPF आव दैदेनगिरिनि आंखाल जाबाय। मोनसे समनि BPF नि गोख्रों दैदेनगिरि MCLA आरो आथिखालनि BJP नि MCLA प्रभात बसुमतारीनि बेफ्रसार बिबुंथि। थांनाय साननैसो सिगाङाव BPF नागारनानै BJP आव जइन जानाय 17 नं सबाइझार बियाबनि MCLA प्रभात बसुमतारीया बिजनी खालिबारियाव खुंनाय जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै बुंबावोदि BPF नि दैदेनगिरिफोरनि गेजेराव गोरोबलायनायनिबो आंखाल जाबाय होनना बुङो। बे जयनिं हाबाफारियाव BJP 17 नं सबाइझार मण्डलनि बानजायनायाव BPF नि सा 300 गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि आरो सोद्रोमाफोरा BJP आव जइन जाफैदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। अन्नानै भिडिअखौ लाइक कमेन्ट खालाम आरो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालाम आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गोजोन्थों।